बिथांनि थाखाय आं गासैखौबो गोबारै आखाइ खुन्थाय खावलायो जोङो लाइ होनो हाया जेखौनाखि जोंनि बिमा बिफा जोंनि समाजनि मानसिफ्रा फोजोबनो हाया बे जाफुंसारनायनि बोसोर जाथों गोजोन अनलायनाय आरो जौगानायनि बोसोर जाथों मानगोनां जोंनि बर'नि गासै मिडिया जों सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय दायो मैयानिफ्राय जोंनि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुम्मा आरो नादांगिरि दालाइसा आफादनि 36थि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थांबाय आरो मोनसेया दङ बेवहाय जोङो खुंगा सेथि जर'खा थान्दै जख'न्थाइ गाम्बारि पाइकि हान्जानि बिथांमोननिखौबो जों बे हाबाफारियाव सरजाबफानाय जादों आरो बेवहाय उद्देश्यआ बेनो मोनफ्रोम जोंनि बर'आव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो थांखि लानायखौ जों नैबेफोरबायदि थान्दै मेल बा जथुम्माफ्राव जोङो सावरायनाय जायो आरो बेखायनो जोङो बुंदों बर' माहारिखौ जौगाहोनाय बर' माहारिखौ सोदांनाय आरो बर'नि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनायनि जितु प्लान एन्ड पलिसि खालामग्रा हाइएस्ट फराम बुङोब्ला जोङो एबसुनि डेलिगेटखौनो जोङो हाइएस्ट फराम होननानै बुंनाय जायो बे लेखायै जोंनि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैयायै जानानै थांनाय जितु डेलिगेट बेवहाय गोथौवै जों सावरायलायनाय जादों आरो उद्देश्यआ बेनो जे जोंनि मोनसे थिलेबलेब दख'राब्लाबो बेवहाय जेंनाया गोबांथार नुजाबाय थायो आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो दायो सिन्था खालामदों जे जोंनाव one of the most जितु मोनसे इफेक्टेड एरिया होननानै बुङोब्ला बे जाहैबाय जोंनाव दायो मोनसे सोलिफुबाय थानाय जितु ड्राग्स एडिक्शन जितु निसा जानाय बे जिरादखौ जोङो फोजोबनो थाखाय नैबे 2025 मायथाइखौ जोङो मिशन एन्टि ड्राग्स इयार 2025 हिसाबै जोङो मिशन हिसाबै खामानि मावनो लादों आरो बेवहाय दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोसावगोन जे मिशन एन्टि ड्राग्स जुदि जों इयार हिसाबै फोसावबायब्ला जोंनि खामानि मावनाया बेवहाय जों एबसुल' नंला गासै जोंनि रायजो राजा समाज गासिबो जोङो बे ड्राग्सनि एगेन्स्टै बे निसा लानायनि एगेन्स्टै जोङो बयबो गसंनांगोन आरो बिनि थाखाय जोङो मोजां मोनसे मेकानिजमखौ खालामनाय जादों बे मिशननि सिङाव थानानै जोङो गासै जोंनि फरायसाफोर जेरावनाखि एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो चेकिं खालामनाय एसेम्बलि टाइमाव चेकिं खालामनाय उइदाउट इनफरमेशन उइदाउट माने बिथांमोनखौ मिथिहोआलासे जोङो बिथांमोननि एसेम्बलि समाव जों पकेट चेकिं बा बेनिफ्राय जोङो जितु मा होनो बेग चेकिं खालामनाय बे हाबाफारिखौबो जों खालामनाय जागोन आरो लोगोसेनो जा जोंनाव माखासे डिलार्सफोर दङ बिथांमोनखौ जों संदाननानै गैया खालामनाय बे 1 बोसोर 2025 मायथाइयावनो जोङो कमप्लिटलि जोङो उदां खालामनो नाजादों मानोना सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गासैखौबो हायाखैब्लाबो बोसोराव मोनसे नङा मोनसे मिशन लानानै खामानि मावनानै दिनै जाफुंसारनायनि रेकर्डआ दङ थांनाय समफ्राव जोङो आइजोफोरनि जेंनाया गोबां दङमोन सोरबा रेप खालामजानाय मलेस्टेशन खालामजानाय भाइरेल खालामजानाय गासै जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जों सालाकाथि दख'राया डेलिगेटआव मोनसे डिसिजन लादों आरो बिथांमोनखौ जोंनि लाइमोन हिनजावसाफोरखौ जोङो काउन्सिलिं होनांगौनि थाखाय जोङो आइजोफोरनि मोनसे गाम्बारि पाइकि हान्जा दानानै लानाय जादोंमोन आरो बिथांमोननि जितु मदद बिथांमोननि जितु मावनायजोंनो जोंनि 1% जोंनि आइजोफ्रा दिनै बुजिनो हादों आरो दिनै जों सेफटि आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ सिन्ताखौ खालामनो हादों लोगोसे जोङो नैबे फैबाय थानाय समाव जोङो जेरैनाखि जोंनि गेलेमु बिथिंखौ जोङो जौगाहोनो मिशन जितु जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बेस खालामनानै जितु जों आन्डार 13 फुटबलखौ जोङो स्ट्रेस होदों आन्डार 13 फुटबलनि थाखाय जोङो होबोबाय थाबाय बेयाव जों हाई लेभेल कचिं होनायनि बेबस्थाखौ जों खालामदों दा एबारनिफ्राय जोङो आन्डार 13 जों काबादि बयज एन्ड गार्लसनि थाखाय हाई लेभेल कचिं होनायनि बाथ्राखौ सिन्ता खालामदों मानोना दिनै काबादिखौ जोंनि जायगायाव गैया जानायखौ जों बयबो नुनो मोनबाय सासेबो जों बेवहाय इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनाखै बेखायनो जोङो काबादिखौ मोनसे जोंनाव जोंनि केरियार हिसाबै लांनो थाखाय जोङो मोनसे प्रफेसनेल गेलेगिरि जों दिहुननो थाखाय जोङो नैबे बोसोरनिफ्राय जों मोनसे काबादिनि थाखाय जोङो मोनसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जआव आन्डार 13 काबादि कचिं होनायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों
लोगोसे जों बेवहाय थांखि लाबावदों जों गोबां समाव जोङो मोनबोबाय जे जोङो बैसागुनि सिगां सिगां जोंनि बर'नि माखासे हारिमु जेरै जोङो हारिमु मावबादा खुंनाय जायो बेनि गेजेरजों जाथाराखै नङा जादों 3% जोङो जाफुंदों खाम दामनो रोंथारिया खाम दामदों सासे सानै ओंखारदों सिफुं सुनो रोंथारिया सासे सानै सुनो सोलोंदों नाथाय बेजोंबो जोंनि जाथिया जाफुंसारनाय नङा होननानै जुदि जों सानदों बेखायनो मैया डेलिगेटनि गेजेरजों जों बेखौ थांखि लादों जुदि जों मोन 32था गामिब्लाबो जोङो नैबे फैबाय थानाय समाव खम समनि गेजेरावनो गासैहाय 20 जन मोजांथार खाम दामगिरि जोनोम खालामनो थाखाय जोङो खाम दामनायनि मोनसे प्रजेक्टखौ थि खालामनाय जादों आरो बेखौ नैबे बोसोराव बैसागुनि सिगां सिगां स्पेशली 20 जन जों खाम दामगिरि दिहुनगोन आरो जोङो इयार बाय इयार जोङो बेबायदिनो गासै जोङो मोनफ्रोम गामियाव खाम दामनो गोरों मोनफ्रोम गामियाव सिफुं सुनो गोरों आरो सेरजा हुनो गोरों जों बे मिशनजों खामानि मावलांनायनि थांखिखौ लादों दा आं आसा फारिदों हाबाफारिखौ मावफुंनायाव बेनि मिशन लानायनि जिथु स्ट्रेटेजि एन्ड पलिसिया आलादा जायोखाय गोबांथार हाबा मावनांगौ दङब्लाबो जेला जोङो मिशनजों खामानि मावो एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों फेलें जाबोफेराखै बेखायनो आङो खावलायनोसो लुबैदों जोंनि गासैबो रायजो राजा आइ आफामोना बेबायदि मोनसे गेदेरथार मिशन लानायाव बयबो जेन अहरह बाहागो लायो आरो जों एबसुजों ज' खामानि मावो एबसुखौ बयबो हेफाजाब होयो एबसुखौ बयबो अनसायो मानोना दिनै एबसुआ दङ होनोबा एकमात्र जाथिनि जेंना आरो जेंगोनानि थाखाय दङ एबसुआ दङ होनोबा एकमात्र जाथियाव जेंना दासिमबो स्टेन्डिं थानायखाय दङ बेखायनो जोङो दिनै बे मोनथाम जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो जांख्रिखा खालामनांगोन आरो बेफोरबायदि रां खरसा खालामनानै जोङो जुथुमना बेरायनायनि ओंथिखौ जोङो बेसेन दोननांगोन बेखायनो आं बेखिनिखौ बुंबाय बेवहाय जोंनाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों मानगोनां जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों लोगोसेनो बेवहाय जोंजों बाहागो लाफादों 1 नं क'क्राझार एसटि बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङाबो जोंजों सासे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लादों आरो सासेबाव जोंजों हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनो हादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो समाज सिबियारि सारफैला जे बरगयारी बिथाङाबो जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों आसा फारिदों जोङो बिथांमोननि मोजांथार सुबुरुननि गेजेरजों जोंनि एसे एनै जोंनि रायजो राजानि जिथु सिन्ता धारा बेयो मोजां पजिटिभ लामाजों थांगोन जों बेखौ आसा फारिनो हायो